बड'ल मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाना बिजाब बेखेवनाय हाबाफारि खुंफुंदों। दिनै 6 आगस्ट खालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बिजाब बेखेवनाय हाबाफारिया गाजा गोमजायै खुंफुंजायो। बे हाबाफारियाव बड'ल मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय प्रफेसार इन्दिरा बर'नि गोदानै सेबखांजानाय बिजाब गुरुदेव कालीचरण ब्रह्म जिउ खौराङारि रायथाइ बिजाबखौ बेखेवनाय जायो। बर' बिफाननिनो बारग' गाहाय प्रफेसार भौमिक चन्द्र बर'नि आखाइजों प्रफेसार इन्दिरा बर'नि गोदानै सेबखांजानाय बिजाब गुरुदेव कालीचरण ब्रह्म जिउ खौराङारि रायथाइ बिजाबखौ बेखेवनाय जायो आरो बिजाब बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै बेसेनगोसा बिबुंथि लाखियो प्रफेसार भौमिक चन्द्र बर'आ। प्रफेसार इन्दिरा बर' बिथाङाबो गावनि बिजाब लिरनायनि सायाव गावनि जिउनि रोंगौथि मोनदांथिफोरखौ बुंथिनानै होयो। मख'जाथाव बाथ्राया बेनोदि दासिमाव बे बिजाबखौ लाफानानै गासै गां 42 बिजाब सोरजिनो हाबाय प्रफेसार इन्दिरा बर'आ। बेनि अनगायैबो गोबांथार गुबुन गुबुन सुजुनाय बिजाबफोरबो सोरजिबाय प्रफेसार इन्दिरा बर'आ। दिनैनि बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियावनो बर' बिफाननि बिबुंगिरि आरो गासै संजिरगिरिफोराबो बाहागो लानानै गावबा गावनि मोनदांथिफोरखौ फोरमायलायो। बेलासिनि 2 रिंगानिफ्राय जागायनाय बे हाबाफारिखौ बर' बिफाननि लेङाइ बिबुंगिरि डक्टर लाइस्रि महिलारि बिथाङा सामलायो। लोगोसेनो सा 50निख्रुइबो बांसिन बाहागो लागिरिफोरा नुजाथिनानै बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ जाफुंसार खालामो।